Urang gari. Ay ne. Urang gari. Aeroplane birdu aeroplane. Fungau ओंखारलांदो. Hello लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव फिन खेबसेबाव बरायबाय थाबाय। दिनै जोङो देसि स्टाइल लकेल गामियारिनि थाइजौ जानो नागिरदों। जों माबोरै जागोन नायबानो जाबाय नोंथांमोना। जोङो बेखौ साकुजोंनो एबा देगार सिखाजोंनो बेखौ फिसा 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 हानानै जागोन। जों मिसिंदो मिहि खालामनानै जाया। नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय। भिडिअखौ जों फारि फारि दिन्थिलांनो नाजागोन। लोगोफोर जों दायो थाइजौखौ बिगुरखौ लेमगासिनो दङ। थाइजौ बिगुरखौ नोंथांमोना भिडिअआव नुदों जानो हागौ। लेमगासिनो दं जोङो सिखाजों। बियो थाइजौआ गोखै नङा दे लोगोफोर, बियो गोदैसो। जों गोदैखौनो जागोन जोङो। ओमफ्राय गोखैखौबो हायो जानो। गोखैखौ जानोबा खारै बाय होनांगोन, ओमफ्राय सिनि होनानै जानांगोन र'। जों बेयाव सिनि होआ, जोङो संख्रि आरो फालु बे बानलु बेखिनिखौ जों सेफ्लेनानै जागोन जोङो। नोंथांमोनहा नुलांबाय थागोन भिडिअआव, नायबाय थाबानो जाबाय जोबजासिम भिडिअखौ। लोगोफोर खारिया बे जोंनो फस्ला खारिखौसो नांगोन दे। बे जि जों थालिर बिफांखौ रानहोनानै फोराननानै खावनानै बिनिफ्राय गोसोम गोसोम दि मोनोना मोनसे खारि, बे खारिखौ माबानानै दै सरनानै बिनि खारिखौ थुबसिबा थुबनै बाय नायनानै मिलायनानै होनांगोन आरो। ओमफ्राय संख्रि होना सिनि जानो हागोन आरो। बिराद गोथाव जागोन बिदिनो। गोखैबा गोखैखौ बाहाय खमायो आरो बे खारिया। दायो जों थाइजौखौ लेमखांबाय, सुनो लांगासिनो दोङो। मोजां दैजों सुगोन जोङो दा थाइजौखौ। मोजां दैजों सुबासो मोजां जागोन ना, बेनिखायनो जों मोजां दैजों सुनो होनना लांगासिनो दं। नोंथांमोना नुदों जानांगौ भिडिअआव। नै जों माबोरै दैयाव बे मोनसे बाल्थिंनिफ्राय बे मोनसे बाल्थिङाव दै गोथार दैयाव एबा मोजां दैयाव साफा दैयाव आरो सुदो जों दा। बेनिफ्राय थिखांगोन। बे समावनो एयारप्लेन बे बिरलांदों। आं बे बिरलांनायखौ नुनानै भिडिअ खालामदों लोगोफोर। नोंथांमोना गाज्रि दामोन भिडिअ उरांगारि बिरदो उरांगारि सोफादेरना होनो जोंबो बिखौबो गाज्रि दामोन लोगोफोर। उरांगारि ओइ नै उरांगारि एर'प्लेन बिरदो एर'प्लेन फुङाव ओंखारलांदो। जों दायो थाइजौखौ दैनिफ्राय थिखांगासिनो दङ। मोनसे मोजां प्लेट एबा बाथि खांसि बेफोरबायदि जिखिजाया जों थिखांबाय बेयाव। दा लांबाय जोङो। बेनिफ्राय आरो जों खालामगोन बेनि उनाव। दायो जों हानोसै थाइजौखौ फिसा फिसानो। फार्स्टआव जों बाहाय एरैनो गिदिर गिदिर हाग्रोना लागोन। बेनि उनाव लास्टाव बाहाय फिसा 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 खालामगोन। जों माबायदि जानो गोसो बेबायदिनो खालामगोन। गिदिर गिदिरबो खालामनो हागोन, फिसा फिसाबो खालामनो हागोन, एकदम फिसानिबो फिसाबो खालामनो हागोन जोङो। जों बांद्राय फिसाबो खालामा, थिग मिडियामनि खालामनानै जागोन जोङो। नोंथांमोना नुदों भिडिअआव। थाबैनो जों गासैखौबो फिसा फिसानो हाजोबग्रोना लाग्रोनोसै लोगोफोर। थाबैनो जों हाग्रोना लाग्रोनोसै, ओमफ्राय जों देखायलांबाय थागोन। गोबावथ' लायो बेफोरबायदि हाबाय थानाया। फार्स्टआव गिदिर गिदिरनो बाय थेलब थेलब हाग्रोनानै बिनि उनाव फिसा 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 खालामनांगौ। टाइमथ' लायो। हाखांबाय दायो जोङो नै संख्रि फोनदों मोजांनो फ्रि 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 बेफोरबायदि होदों। होनानै जों दायो नै बानलुखौ होनोसै। भब्रा बानलु होगोन। फार्स्टआवनो जोङो होनायनि सिगांनो मिक्स खालामग्रोदो जोङो बे संख्रि होनायखौ फार्स्टआव। थाइजौखौ मोजांनो मिक्स खालामग्रोदों। दायो जों बानलुखौ सेफ्लेना होबाय। बानलुखौ सेफ्लेगासिनो दं जों नै दायो। बानलुखौ सेफ्लेदों, भब्रा बानलुसो। फानलु खेबजां होनो, नाथाय आलुनोबो हागौ दे बियो। बाहाय मोजांनो साबधानै सेफ्लेनांगौ। बिनि उनाव साबोनजों आखाइखौ सुनो हायो, होमबानिया आलुनाया बांद्राय जाया आरो खमियो। फाइनेलि जों मिक्स खालामखांबाय। दायो टेस्ट खालामना नायनायनि सम फैबाय। नायनोसै माबायदि मोनो। औ बाह बरिया, एकदम पारफेक्ट। बेफोरबायदि जेरावबो मोनजाया माने। मोजांनो जनानै टेस्ट खालामनोसै दायो। बरिया नांदों माथो ने। बिराद गोथाव नांखादों सं। रिसिखौबो होनना जानो खालामनांगौ।
Ăn luôn này khai. लोगोफोर बे बेगरखौबो जोङो अरख्लाब जानो हायो एसे एनै जानो हायो लोगोफोर जेबो नङा जाजायो नि बेगरखौनो जोङो गारना होयोबा एबा जेखिजाया गारनानै हरखायोना जोंथ' बेखौथ' लाखिबाय थायाना बेखौ थिंसेयाव गारना दोननानै जों जानोबो हायो आरो बेखौ बेगरखौ बिफां जायो बिफां रजोबो लोगोफोर बिराद मोजां मोनसे आइडिया बियो जोंनि थाखाय बेखौ गारना दोनबानो बे रजोबनानै बिनिफ्रायनो आरो बिफां जानानै फिथाइ थायो जों बिनिफ्राय मोनजायो लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार खालामबानो जाबाय लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो दाबावो लोगोफोर